हेलो लोगोफोर, आंनि मुङा मिस्टार जाफुंसार मोसाहारि। नोंथांमोनहा नायदों आं रमान्टिक इउट्युब चेनेल। बिनिखायनो गासिबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बरायनायजों लोगोसे आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय, दासिमबो जुदि सोरबाफोर आंनि बे आं रमान्टिक इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै दानो साबस्क्राइब खालामनानै गालां आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुनानै दोनलां। बे चेनेलनि गेजेरजों आं माखासे मोजां रमान्टिक आरो माखासे रियेल लाभ स्ट'रिनि बागै खोथा सावरायनो आं जुजिगोन अरायसम नोंथांमोनजों लोगोआव थानानै। नै लोगोफोर, नोंथांमोननि सेराव आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। लोगोसेनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोनहा दिनै मोनसे गोदान राव खोनानो मोनलायसिगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायोब्लासो बे गोदान रावखौ नोंथांमोनहा खोनानो मोनगोन आरो गोसोआव माखासे गोजोननाय लानो हागोन। लोगोफोर, दानिया भिडिअखौ नायलांदो आरो बुंनाय बाथ्राफोरखौ खोनासंलांदो आरो गोसोआव गोजोननाय लादो। लोगोफोर, दायो आं बाथ्राखौ बुंनो सानदों। आंनि अननाया ना बैसोर बायदि मानसिजों माब्लाबाबो गोरोबा। आंनि अननाया ना बैसोर बायदि मानसिजों माब्लाबाबो गोरोबा, जाय दिनै कारजों बेरायो, गाबोन बाइकजों बेरायो, आरो जाय बिमा बिफानि सायाव गोसो जाब्लानो गासैखौबो मावनो हायो। आरो बैसोर बायदि मानसिया जेब्लाबो सासेल' हिनजावखौ फल' खालामखाया। नोंसोरो साननानै नाय, बिसोर बायदि मानसिनि गोसोआव थौले गोसोनि अननायसो थायो। आरो बिसोर बायदि मानसिया हिनजाव माहारिखौ लानानै गेमसो गेलेनो थांगासिनो दङ। दायो बिसोर बायदि मानसिनि थाखायनो गोबां हिनजावफोरा गावनि लाइफआव मोजां पार्टनार नागिरना लानो हायै जानो थांगासिनो दङ। बिसोर बायदि मानसिनिफ्रायना थार अननाय मोननो जोबोद गोब्राब, मोननो थाङोब्लाबो जोबोद खम। नाथाय जोंफोरनि अननाया अरायसम सासेखौनो अरायबो मोननो हास्थायो, अरायबो सासेखौनो रानि बायदि खालामनो गोसो जायो, रानि बायदि अननो लुबैयो। अब्ला नायदो, जोंफोरनि अननायनिख्रुइ बैसोर बायदि उदां सारा बिमा बिफानिफ्राय जाख्ल'ग्रा बिमा बिफानि सायाव लेभेल बिसोर बायदि मानसिनि अननायखौ जोंनि अननायजों रुजुयोब्ला मा फाराग नुनो मोनो नोंथांमोनहा दिनैनि बे भिडिअआव खोनानो मोनबाय। लोगोफोर, आंनि बुंनाय खोथाया सैथो नंगौना नङा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदोलाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बेबायदिनो मोजां भिडिअ नुबाय थानो थाखाय, मोजां रमान्टिकनि बागै खोथा खोनासंबाय थानो थाखाय नोंथांमोनहा चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामनानै अल नटिफिकेसनाव थुनानै गालांदो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'लायबाय। दे अब्ला लोगोफोर, गोजोननाय थाबाय दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। थेंक इउ।